जायखिजाया दिनैनि बे श्री मा लक्ष्मी फुजानि हारिमु मोनाबिलियाव दान्दिसे सम नैबे बर' बाजार राबां बर' बाजाराव फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेयाव नुजाफैनाय साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा फंबाय बिनानावमोननिसिम आंनि अननाय खुलुमनायखौ बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं बरायनानै लानो नागिरदों दा बिथांखौ बरायगोन जोंनि हारिमु सामलाय आफादनि चेयारमेन बिथां बि खौरां आदाखौ बरायनो थाखाय खावलायबाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय दान्दिसे समनि उनाव बे जौसाङावनो फैगोन पुरुनामय राभा बिथाङा बे जौसाङाव फैगोन दान्दिसे समनि उनाव Hello. Gösterge sikretin nerede gideceğini? Hello. Yes, di itu rumah kamu yang pergi. Hello. Hello, right here, saya rumah radio. Hello. Ada जागायजेननोसै दसेबाव जोंहानि ओंखाम ओंख्रि जाबा जेरै संख्रि बानलु नाङाबा ओंखाम ओंख्रि गोथाव जायाना जोंहाबो मिउजिकआ गोथाव जाया आंना खननोबो गोथाव जाया जाहैबाय जोंहा फार्स्ट टाइम लोगो मोनदों